गुड इभिनिं सनाफोर। नै जोंहा बिबार बारि खाथियाव मैथा फिथाइ सायगासिनो दङ। नै सायै सायै सायखांबाय। ओमफ्राय नै मैथा फिथाइया, बेखौ जोङो आसार खालामसिगोन। ओमफ्राय नैबेखौ जों जि मोजां। गाबोन जागोन। ओमफ्राय नैबे बिलाइखौहाय गाबोन, नैबे बिलाइखौ गाबोन अमा बेदरजों जागोन जोङो। ओमफ्राय नै फिथाइया संग्रायजों संग्रायसेथार दे। माबा भिडिअ'आवसो एसेल' नुदों, जि बुरजा सायबाय जोङो। नै जाथाव जाथाव टेस्टि। दोनखा जोंहाबो थिलिब थिलिब। बिगोमाया आंना बांसिन मोननांगोन ना। थिलिब थिलिबल' लाबोखागोनहाय जोङो। ओमफ्राय बारा दालां। नै मालाय आब'आ सायगासिनो दङ नै मिनि मिनि। थिलिब थिलिबल' लाबोनो नागिरदों बयेमखौनो। मैथा बागानाथ' बुहुद गुवार, ओमफ्राय सायबावनांगौ दंबावो। जोङो सायबाय आरो जयै। ओमफ्राय नै बेखिनि हाबाय, गाबोनबो सायबावसिगोन आरो दिनैनि थाखाय बे जाथ'बाय। बाय। एबार गोदान बोथोर, गोदान मैथा जाबासो सोर बायनो रेडि जाखादों। औ, ओमफ्राय होनोसै। जोलैयाथ' बहुद बुरजा जाखासिगोन नालाय, बेगरबो मोनगोन। ओमफ्राय दानो गावबानो फोखासिगोन। बोथोर आब'आ गिबि होनदों। मैथा बिफां, मा होनो, मैथा खुबैसिगोन आरो फोसिगोन। ओमफ्राय जायफोर बायनानै जानो गोसो जानो हासिगोन आरो बोथोर गिबि गिबि मोनगोन। साइस नुथारबायहाय मैथा फिथाइखौ। नै साइस नुथारबाय, जि साइस नुदोंलै बोरैबा नै। साइस नुवा जाबाय। इलाय, जि साइस आरो नुथारदों। आसि मोजां लावदें लावदें गोनाङासो हमबावनाय। बेखिनि लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय। नै बिबार बारि खाथियाव जों सायदों आरो।